बिदिनोसै गोथावलाय मैयाबो बिदिनो मोनादों बाट भिडिअ बानाय सानदिनै बरिं मोननानै खालामखांबाय थांसै आरोना न'आवहाय ओरैबायदि गरम मोनजोब्बाय बुंनांला सोनायखाय आलु सालु मा होनायथाय मिन्थिया नै मागिग्रा फैदोंमोन बेखायनो बन्द' खालामदों हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' दायो लोगोफोर मर्निं टाइम ओमफ्राय दखानजों दहायनो खुलिफैदों आरोना खुलिफैदों दै लोंनो नोंनो बथला दहाय होनाय आंनो लाबोदे आं सुस्लानो खाजा जादोंमोन बियो जों नानजों आंजों आरोना मोनसेनो बे खुरखुरि जाबाय आं लेस जाबाय आं बथलखौ जानो लोङा लोंदो दायो दिनै आं नोंथांमोनजों मा सेल खालामलांनो हायो आरो मा सेल खालामलांनो हाया नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दे नै मागिग्रा फैदोंमोन बेखायनो बन्द' खालामथ'नांदोंमोन आं दसे सानसेयाव जे खयजन फैयो बुंनांला स' दायो लोगोफोर आङो न'आव फैबाय आरोना न'आव सफैबा खानाय नायदिनो मैया खर' लोबदोंना मोनायावनो आङो माने रानिं प्रेक्टिस खालामनानै आंना रानिं एग्जाम दंना 15 थारिखआव ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय प्रेक्टिस खालामैया खारनोनो हागोन ना हाला जि टेनसन जाबाय थाबायमोन आरोना लोगोफोर मैया प्रेक्टिस खालामदोंमोन आङो ओमफ्राय बिराद गरम ना खर' लोबैयाबो सानथाम सानब्रै जाबाय बेनि थाखायनो मैया मोनायाव खर' लोब्बायना ओमफ्राय खानाया गजोबफिनबाय आरोना थाव फुनाखै आंना सिरामबो जोबनानै दङ खानायाबो नायजाला खाथुमनानै लाबाय थानाय दैलिनो बाबाय आरोना खानायखौ मोजां नङाबा लानो बायो बेनि थाखायनो ओमफ्राय बोजानो लुगैदोंमोन बाट बोथ'ला आरोना एकदम मा होनबावनो थोआ मामलेटफ्रानो नांथ'ला उनाव बोनोसै ओमफ्राय दायो माने ओंखाम ओंख्रि संनो फैबाय आरोना आङो ओंखाम मोनखांबाय ओंख्रि संनो नागिरदों साराय जानबाय आङो जेबो ओंख्रि गैया लोगोफोर आलु मुदुफुल ओमफ्राय ना फिस मोननै दं आरोना दाखालिनिनो फ्रिजआव सोनानै दोननाय बेखौनो बेयावनो होसननोसै आङो ओंख्रियावनो ओमफ्राय जेबो गैया आरोना बेखौनो संसै उन्दुनोनो थोआ मोनदों मोनायाव दैलि लेट जायोना मैया दाखालिबो 12थायावसो ओंखाम मोनजाखादों फैयै मावै दाङैनो 10:30 बारबोखादों आंना लोगोफोर फैयैनो जोंना बिदिनो जायो जे बन्द' खालामनो नागिरबाथाय मानसिफ्रा भिर जानोसै ना ओमफ्राय बेयावनो लेट जानोसै आरो थिखोनाय मानाय बेयाव लेट जायो आरोना लोगोफोर थाब जाया स' दायो संना लागोन र' आलुजों मुदुफुलजों जहल Sesuai sekarang babi ya. Dayo लोगोफोर सिदा दखानाव सफैफिनबाय आङो जेबो देखायासै आखु दाखु जाद्लाबायनानै फैलायबाय आरोना दायो दसे एसे गया एसे खावनानै दोननि नै माबा बार्गारनो बेयो माबा पियाज होनायखाय आलु सालु मा होनायथाय मिन्थिया जानि टेस्ट नंगौना नङा गोथाव नंगौना नङा बिदिनोसै गोथावलाय मोनसे खामानियाव थांब्रबदोंमोन आङो लोगोफोर दायो बेनिफ्राय फैनानै आं माने ड्रेसखौ चेन्ज खालामनानै थांदोंमोन दे बैखौ गानलाङासैमोन आं ओमफ्राय थांनानैहाय फैफिननानैहाय नै बेखौहाय नानिया जानो लुगैदों होनबाय थानायखाय सानैजों लाखिनानै जाबाय आरोना ओमफ्राय बिदानोबो लाखिदों बिदा गैयामोन बेखौ दोननानै होबाय आङो दाहाय फैबा जाथोंसै होननानै ओमफ्राय आङो बे आं जानाय बायदिखौ जादो होननानै बुंदोंमोन बाट बे सिङाव आलु सालु बायदिसिना सोयोना ओमफ्राय उन्दैया जानो बायो आरोना पियाज थियाज होनायखौहाय बेनि थाखायनो बियो आलदाखौ जाबाय आरोना गाव जेखौ जानो गोसो बेखौनो होबाय आङो गाव माने बेखौ जानो होननायखाय बेखौनो होबाय आरोना स' जाना लागोननि र' एसे थुम थामनो एसेबां माने टेस्ट नङा आरोना लोगोफोर माने बै अरिजिनेल बार्गार बायदि नङा बेयाव माने गावसोर बानायनाय ओरैनो बे आलु पियाजफोर बायदिसिना बेखौ सोना होनायल' आरोना ओमफ्राय अरिजिनेल बार्गाराथ' टेस्टि जायो बाट बे बिदि नङा आरोना ओरैनो बास जानो लुगैनाय ओरैनो लुगैनो आन्था जाबाय आरोना बेखौनो जानो होननायखाय नानिना बुद्धिया मालाय नुबाय आखाइजों दांनो बानानै मालाय लेखायाव लायलायनो बिदिनो अरखा जायो आरो ना होनलायलायो आं आखाइजों दाङाखै बाबि होनलायलायनानै मालाय नुवाखै मबाइलाव नायै माबाजों टेस्टिथार जालायलायो आरोना ओमफ्राय मा फाव फेसन खालामो दै बिदों आंनावहाय
little. बे समाव सम कास्टमार फैनानै होलायबाय आरोना लोगोफोर उपाय गैया मोजां भिडिअखौनो मोजाङै बानायथारनो मोना आरोना माखौ प्रेक्टिस खालामफैदोंमोन आङो बेलासिनानैसो मोनागुलायबाय दायो माने एसे खोमसियावसो फैखादों आंना टाइमानो मिलायलाना लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय लाइटआ ओरैबायदि मोदानो मेगनावहाय मैयाबो बिदिनो मोनादों बाट भिडिअ बानायसै दिनै बरिं मोननानै खालामखांबाय थांसै आरोना न'आवहाय ओरैबायदि गरम मोनजोब्बाय बुंनांला लोगोफोर दायो दसेरानो थांसै आरोना बिराद मेंबाय दा ब्लगखौ मोजाङै लानो मोनासै आङो दायो थांनानै दुगैस्रां लोबस्रां दाहाय ब्लग लाफिनगोन आङो र' लोगोफोर थांगोननि बेबायदि मेंबाय खोमसि गोजाजोबसै नै जेबो गैला जेबो नुला है बे लाइट नुहोनायावनो गोथैसालि आं खारग्रा जायगायाबो इयावनोमोन दायो लेथ्रा गोजाजोबना मेला जानानै है बिथिं जोंनि न' है बिथिं बास स्टेन्ड थांनोसै उलु उलु रिक्सुआ उलु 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 आं खारना फैनायखौनो गाज्रि लेथ्रा गोजाजोबनायानो मुजा मैला नांजोब्बाय उलु रिक्सुआ अकेले अकेले थानांदों होलांलायबाय